म्युनिसिपाल बर्डनि दारैहाय नै दाखालिसो जितु नटिफिकेसन होनाय जाबाय जे न'नि टेक्स हानि टेक्स म्युनिसिपाल बर्डनि आन्डाराव जेसेबां न'खर गोग्लैयो बिसोरनि टेक्स मोनसे एसेसमेन्ट खालामनाय जादों आरो बिथांमोनहा नटिफिकेसन होनाय जादों। दा बे एसेसमेन्ट मथे नटिफिकेसन मथे जों नुनो मोनदों जे आसाम गभर्नमेन्टनि जितु गाइडलाइन बिनि उल्थायै खामानि मावनाय जों नुनो मोनदों। आसाम गभर्नमेन्टनि गाइडलाइना बेखौनो बुंदों जे टेक्सखौ जि टेक्स होगासिनो दङ बिनि 25% बारा खालामनो हाया मोना आरो गोरिब मानसिफोर बिपिएलफोर बिसोरनि न'नि टेक्सखौ फिक्स खालामनांगौ 1000 एबा 500 खालामनो हागोन खालामनांगौ होननानै बुंदों। बेनिफ्राय दा बेवहाय नुनो मोनदों क'क्राझारनि खेथ्रआव 25%नि खोथाखौथ' बाद हो 100%बो नङा 200%बो नङा। नोंथांमोनहा नाय जाय मानसिया 2500 होयोमोन बोसोरसेयाव बिसोरो दा 60,000 होनांगौ जायो आरो दा रायलायनायनि गेजेरावहाय सासेया खोन्थादों बिथाङा 700 थाखा होयोमोन बोसोरसेयाव दा बेनाव नटिस ओंखारदों 1,38,000 दा 1,38,000 जुदि जायो जायहा 700ल' होयोमोन बियो माने बिसिबां गोग्लैयो बियो माने अलमस्ट 200 टाइम्स बे बारा माने 200 बार बारा आरो गासिबो जोङो नायबाय एभारेज नुबाय जे 15निफ्राय 20 टाइम्स बारा जि टेक्स माबा खालामदों माने जेसेबां होयो बेनि 15 बार बारा नङाबा 20 बार बारा 15 आरो 20नि गेजेराव गोग्लैदों। दा बियो बिराद अयनाय जागोन। बे रोखोम जुदि जायो अब्ला क'क्राझाराव बिजनेस होननाय थानाय नङा आरो क'क्राझाराव रावबो न' लुनानै थाफैनाय नङा। जायफ्रा थागोन बिसोरो बिराद खस्थ'जों थांना थानांगोन। दा बिजनेसनि खेथ्रआव ओरैबायदि नुनो मोनदों रावबोथ' गावनि स्पिजों टेक्स होआ। जि मानसिफ्रा न' भारा होनानै जायोमोन बिसोरो एफा बुरजा बुरजा टेक्स होनांगौब्ला न'नि भाराखौ बारायनांगोन। दा न'नि भाराखौ बारा होनानै सोर लायो दखानदारफ्रा बा भाराथियाफ्रा। दा दखानदारफ्रा जुदि भारा बारा होनानै दखान होनाङो बिसोरबो गावसिनि स्पिजों होनाय नङा। ओंखायनो बिसोरो बुस्थुफोरनि दामखौ बारायगोन बहुद गुना बारायगोन। दा बे रोखोम जुदि बारायलायो अब्ला आल्टिमेटलि कास्टमारफोर जायफ्रा गामिनिफ्राय फैनानै गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बुस्थु बाहायनो बायफैयो बिसोर फैसाखौ होनांगोन। आरो बेवहाय मोनसे कम्पेरिजन नुगोन जे बङाइगावआव थाङोब्ला 1000 थाखायाव मोनो क'क्राझाराव बायोब्ला 1500 होनांगौ। आं मानो क'क्राझाराव फैनो आं बङाइगाव बायहैगोन। बे रोखोम जानानै क'क्राझारनि इम्परटेन्स क'क्राझारनि कमार्शियेल बिजनेस बे बुस्थुआ थानाय नङा। ओंखायनो जोङो दा रायज्लायलायनानै नुबाय गासिबो क'क्राझार टाउननि सेनियर सिटिजेन्सफ्रा ज' जादों रायज्लायनानै जोङो बेखौनो थिरांथा लाबाय जे मोनसे बे इस्युखौ समाधान नागिरनो थाखाय मोनसे कमिटि बानायनाय जाथोंसै होननानै सिद्धान्त दिनै लादों जे क'क्राझार सहर सचेतन नागरिक मन्च होननानै मोनसे कमिटि बानायबाय आरो बेनि दारै फैगौ 17 थारिखआव मोनसे रेलि खालामनानै प्रटेस्ट रेलि खालामनानै जोङो मिउनिसिपाल बर्ड अथरिटिनो मोनसे मेम'रेन्डाम होगोन बिटिसि अथरिटिनो मोनसे मेम'रेन्डाम होगोन आरो बेखौ जोङो आसाम गभर्नमेन्टनोबो कपि हरनानै बे मेम'रेन्डामखौ हरगोन। दा आङो आसा खालामो नोंथांमोननि मिडियानि दारै बे खौराङा बयबो अथरिटियाव सहैथों आरो मिउनिसिपाल बर्डनि अथरिटिया आसाम गभर्नमेन्टनि जि गाइडलाइन बे गाइडलाइन मथे खामानि मावनानै एसेस खालामनानै बयबो नागरिकआ जेन' खस्थ' मोना बयबो क'क्राझाराव आगोलनि बायदि मोजाङैनो थांनानै थायो मोनसे रिजनेबल टेक्स होनानै रायजो जानो हायो बेखौ खालामनानै होथों आं बेखौनो खावलायो। खारन दा आगोलाव मोजां एसेस खालामनानैनो बेखौ खालामनाय जादोंमोन आरो बेजोंनो मिउनिसिपेलिटि बर्डखौ सालायनोबो हादोंमोन बेनि एमप्लयिफोरनो बेथन होदोंमोन आरो जि फैसा बासायो बिनि दारैनो टाउनाव फिसा फिसौ डेभेलपमेन्टनि खामानि मावदोंमोन। दा एफा बुरजा जुदि 200 टाइम्स बारा होनांगौ बा 20 गुना बारा होनांगौ अब्ला बे सिटिजेनफ्रा खस्थ' मोनगोन। गोबां न'खर दङ जायफ्रा रिटायार्ड जाबाय दा खामायनायनि जेबो लामा गैला न' भारा होनानै जायो। दा न' भारा
बे माबाया टेक्सआ जुदि बारा जायो न' भाराखौ बियो बारायनांगोन। दा न' भारा बारायोब्ला सोर बिनि न'आव थानो? रावबो थानाय नङा। बे रोखोम समस्या दङ। दा ओंखायनो बेखौ अथ'रिटिया मोजां सावरायलायनानै जेन' रिएसेस खालामनानै रिजनेबल मोनसे टेक्स रेट खालामनानै होयो, जों बेखौनो खावलायदों। नोंथांमोनहा निस्सय मिन्थिगौ, बयबो रायजो राजाफ्रा मिन्थिगौ, 2003 सनाव जेब्ला बिटिसि एकर्ड जादोंमोन, बे एकर्डनि दारैनो बिटिसिनि ट्राइबेल मानसिफोरनिफ्राय इनकाम टेक्सआ एक्जेम्प्टेड जादोंमोन। जोङो नेगसिएसनाव आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टखौ जों खावलायदों, जोंनि ट्राइबेलफ्रा इक'नमिकेलि बिराद दुरबल आरो बेखायनो जोंनि मानसिफोरनिफ्राय टेक्सखौ सार्टेन इयार्स बबेबा मोनसे बोसोरसिम जोंनो एक्जेम्प्ट खालामनांगौ। भारत सरकार आरो आसाम सरकारा बुजिदों आरो भारत सरकारा बेखौ जोंनि ट्राइबेल मानसिफोरनि थाखाय एक्जेम्प्ट खालामनानै होदों। दा रावबो बर' एबा ट्राइबेल एमप्लयियानो जादों, बिजनेसमेनफोर जादों, जों रावबो इनकाम टेक्स होनाङा। इनकाम टेक्स होनांगौब्ला ओरैबायदि जायो, नों खामायनायनि बबेबा सेक्टराव नों जेसेबां 100 थाखा मोनदोंब्ला 40 थाखाखौ जोङो इनकाम टेक्सआव हरफिननांगौ। दा बे रोखोम जुदि जायोब्ला जोङो जिहेथु इक'नमिकेलि बिराद दुरबल आरो जों दुरबलैनो थाबाय थागोन। दा 2003निफ्राय 2023सिम दा 20 बोसोर जाबाय। बे 20 बोसोराव जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा इनकाम टेक्स जुदि होनांगौमोन, कौटि थाखा जों सरकारनो हरफिननांगौमोन। दा बे राङा जोंनि मानसिफोरनि आखायावनो थाफिनदों। दा बेबायदि मोजांसो सिन्था खालामनांगौ। बियो जिहेतु क'क्राझारा 6 सिडुलनि बड'लेण्डनि हेडक्वार्टार, बेवहाय जेन' खुनु धरननि एक्सेस मोनसे टेक्स होनाङा। जोङो गोरिबखा आरो बे गोरिब मानसिफ्रा क'क्राझाराव थांनानै थानो थाखाय बेबायदि टेक्स होनांगौब्ला बेवहाय क'क्राझाराव रायजो जानो रावबो साहस जानाय नङा। बेखायनो बे दानि जि एसेसमेन्ट आरो टेक्स लेभि खालामदों, बेनि सायाव रिएसेसमेन्ट जोङो लुबैयो आरो रिजनेबल मोनसे रेट फिक्स खालामथों, बेखौनो जों खावलायो।